जे बे बड'लेण्ड स्पर्टस मिटखौ खुंनायनि गेजेरजोंनो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि गेलेगिरि आरो फरायसुला फरायसुलि इयुन जोलैखौ जोङो गेलेनायनि बिथिंनि फारसे जोङो गोसो बोगथाब होनो हागोन, माखासे समाज बेरेखा खामानिनिफ्राय जों बिथांमोनखौ मोजां खामानियाव लानानै फैनो हागोन। बे मोनसे थांखिखौ लानानैनो जों बे बड'लेण्ड स्पर्टस मिटखौ खुंनाय जादोंमोन। आवगाय बोसोरनि बायदि बड'लेण्ड स्पर्टस मिट बियो जोबोद गाजा गोमजायै जाबाय। देग्लाय जोंहा 3 बोसोरमोन आरो बे 3 बोसोरावबो मोनबा जिल्लानिफ्राय गोबां गेलेगिरिफ्रा बाहागो लादों। बेहाय जोंनि दोरोङारि गेलेनाय, जायखौ जों इन्डिजिनियास गेम होनना बुंदों, आरो देहायारि लोरबांथि सुबुं, जायखौ पेरा स्पर्टस होन्दों, बेखौबो जोङो थांनाय बोसोरनिफ्राय बे बड'लेण्ड स्पर्टस मिटआव जों सोफादेरनाय जादों आरो गोबां डिसिप्लिन एबा इभेन्ट्सखौ जों बे बड'लेण्ड स्पर्टस मिटआव सोनाय जादों। आरो जों मिजिंथिदों जे बे बड'लेण्ड स्पर्टस मिटखौ खुंनायनि गेजेरजोंनो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि गेलेगिरि आरो फरायसुला फरायसुलि इयुन जोलैखौ जोङो गेलेनायनि बिथिंनि फारसे जोङो गोसो बोगथाब होनो हागोन, माखासे समाज बेरेखा खामानिनिफ्राय जों बिथांमोनखौ मोजां खामानियाव लानानै फैनो हागोन। बे मोनसे थांखिखौ लानानैनो जों बे बड'लेण्ड स्पर्टस मिटखौ खुंनाय जादोंमोन। आरो जोङो नुबाय देग्लायनि बे बड'लेण्ड स्पर्टस मिट 3.0 एबा 3 बोसोरनि जि बड'लेण्ड स्पर्टस मिट, बेवहाय गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा खोब गोसो होनानै बाहागो लादों आरो जोंनि गेलेनायनि जि आयदा बा गेलेनायनि जि खान्थि बा गेलेनायनि जि जौगानांगौ, बेयो जोबोद जौगाबाय। जोंनि आइजोफ्राबो भलिबलाव, काबादियाव बा फुटबलाव आवगायनिख्रुइ गोबां जौगाबोनायखौ जोङो नुदों। दा बेखायनो जोङो इयुननि समावबो बे बड'लेण्ड स्पर्टस मिटखौ जोङो खुंलांबाय थागोन। जोंहा मार्च दानाव, फैबाय थानाय 2025 बे मार्च दानाव बड'लेण्ड स्पर्टस पलिसि बेखौ जोङो लागोन। बेहाय 5 बोसोरनि थाखाय जों मोनसे बिथांखि आरो 25 बोसोरनि थाखाय जों मोनसे बिथांखि, बेखौ लानानै जोङो जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव गेलेमुखौ जों जौगाहोनायनि खामानिखौ जों मावनो नागिरदों। आरो देग्लायनिफ्राय मोनसे गोजोनथाव बाथ्राबाव, जोंनि बिटिआरनि मानगोनां गाहाय खुंगिरि मुस्रि प्रमद बर' बिथाङा बे बड'लेण्ड स्पर्टस मिट 3.0 बेयाव बेखेवजेननाय हाबाफारियाव फैनानै जोंनि गेलेगिरिफोरनि थाखाय क'क्राझार आरो बाक्सायाव गंनै स्पर्टस हस्टेल लुनानै होनायनि खोथाखौ बिथाङा फोसावलांदों। बे जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव बाथ्रा। गेलेगिरि बिथांमोना बे हस्टेलाव थानानै गेलेनायनि खाबुखौ लानो हागोन बा बायदिसिना कम्पिटिसनाव फैनाय, गेलेनो फैनाय मानसिफ्रा बे हस्टेलाव थानानै गेलेनायनि खाबुखौ लानो हागोन। बे जोबोद मोजां, मोजां बाथ्रा।